Om Loi Hing Sing Sri Vishnuve Swaha. Ang pasti sakit YouTube mo na mozzang nang kawai. खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दिनस्रिखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना न'आवहाय बिराद हाखु दाखुनो जोङो भिडिअ लाबोनो मोनबोआसै ओमफ्राय नैबे लामा ससेयावसो भिडिअ लाफायदों ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैगोन जोङो मिथि लाहानाव थांनो नागिरदों बेसाथ' दख'ना स्ट'र अपेनिं खालामनो नागिरगासिनो दंमोन ओमफ्राय जाबायनो आरो दिनै अपेनिं खालामगोननो ओमफ्राय बेयावहाय जोंखौ लिंहरदों नालाय एसे आलासि जाथ'नो ओरैनोबाबो इसरानावहाय आलासि जानो थांनो गोनांखामोन ओमफ्राय बिसोरबो टाइम मिलायैखाय जोंबो टाइम मिलायैखाय थांथ'नायबो जायाखैमोन बिसोरबो लिंहरथ'नाय जायाखैमोन ओमफ्राय दिनैनि दिनाव लिंहरबाय नालाय ओमफ्राय जों दायो थांगासिनो आरो दाथ' जों सानैल' मुथु आरो आं ओमफ्राय अदालगुरियावहाय सासे गाखोबावगोन नलेन नार्जारि जों साथामल' जागोन आरोना ओमफ्राय जों थांथ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै बिसोरनि दुकानावहाय मा दख'ना दङ दुकाननि नामा मा बेफोरखौ दा उनावहाय नुजोबसिगोन आरोना ब्लगावहाय जायगायाव सहैबोला जायगाया जाहैबाय खैराबारि ओमफ्राय दा खैराबारिनि बबे जायगायावहाय दख'ना माबाया दुकाना बहायदो बेखौथ' आं मोनथिया नालाय ओमफ्राय दा थांनानैसो नुहैगोन आरो ना नेल पलिसबो गैया आं नेल पलिसखौनो लानो बाखायो बुरै मानसिनि आखाइ दानो नेल पलिस लागोन दानो दाख्ला दुख्ला गुगागोन बेखायनो लास्राया आङो ओमफ्राय नै आसुगुरबो एसे बोरैबा जाजुना दङ थाथोहाय हरजाया जों दायो दंला मोनबाय ओमफ्राय नै अदालगुरिनिफ्राय दैखांनो गोनाङा बिथां नलेन नार्जारियानोमोन ओमफ्राय एसे लेट खालामबाय आरोना बिथाङा न'आव एसे प्रग्राम दंमोननो एसे लेट जाबाय आरो जेबो नङा होमबाबो जोङो प्रग्रामाव मोजाङैनो सहैगोन ना ओमफ्राय जों दायो थांगासिनो ओमफ्राय ना मोनसे खोथा बेसा फिसाला मोनबाय आरो ओमफ्राय फिसालानि नामबो दोनबायनो मा नाम दोनखोथाय आंबो मिन्थियाखै ओमफ्राय आं सोंथ'नो नोंथांमोननोबो एसे खोन्था होनोसै आरो दे खोन्थाना होदो खोन्थासै होमबा ने आदसा दिनै जोनोम जानायनिफ्राय 11 दिन जाबाय फिसालाया ओमफ्राय दिनैसो उथुमायनि माने नारिया सिरिनाय लोगो लोगोनो थारनाय हाबाफारिखौबो लाफाखाबाय दिनैनो बे हाबाफारिनि थाखायनो आं एसे लेट जाबोनानै नोंथांमोना नेनांगौ जाबाय आरो दा लोगोसे दिनैनो नामखौबो दोनखानाय जाबाय आरो दा नामा जाहैबाय धोनस्रि फुंखा चेनेलनि गेजेरजों फोसावनायबो जाखासिगोन सानखुंगुर नार्जारि सानखुंगुर माने सानग्रा आरोना साननो हाग्रा लोगोसे आरो डाबल मिनिंबो जाहैयो मोनसे जोंनि अखाफोर सान नङा होमबा सान जाहैबाय बबे मोनसेया गोरोबोसै गावनि माबाजों दोनबाय आरो बेखौ मोजां मोननानै दा नोंथांमोना एसे फोरमायदो नामा माबोरै जादों कमेन्टआव खोन्थाहरलायलायदो आंनि बायदिबा बिराद मोजां जाखादों मोजाङानो जोंना मिथिनि दुकाना बेयावनो बे सप्कायावनो ओमफ्राय बबे मोनसेयाथाय बे थालिर गायनायानो जागोन खोमा बेनो जानो हागौ बेनोना दखाना माने मिथिया आरोना स्ट'र Thank you so much. जायगायावहाय मोनफैबाय नै दख'ना दुकाननि नामा माहाय थांलाय मथ' नुवाखै दख'ना स्ट'र आरोना स्ट'र
बिउटि पार्लारबो दंदेरो ओमफ्राय दासो फुजा खालामनो नागिरदों ओमफ्राय दा उनावहाय फुजा खालामखांनायनि उनावहाय सिङाव हाबगोन आरो ओमफ्राय दायो दसे जिरायनोसै मोनफैबाय नालाय औ सा लोंग्रोनोसै नै मिस्टि जानो भुजिया जानो ओमफ्राय नै आदा लिसानखौ गोबावनि उनाव दिनै लोगो मोनलायबाय डाइरेक्ट जानायाव बेबो ओमफ्राय नोंसोर खामख्लाब बेबायदि खालामनो ओरै खाथि नोंसोर गोदोरथारना बेखायनो बारा आंहा फ्रेमाव बारा हाबखाया आङो माहाय खनलाना नुयो मोजां नै लटरि नांदों गारि गोजा खैथा लाहोब्रा दे खोन्थादो हबे गंसेखौ नांगौबा गारिया थांनो नांगौ गैया नै रिक्स लानोसै नों बरिया मंगले सिबिं सरबाथ सादिके सरेने तंबके गौरी नारायणी जोंना फुजाया जोबहांबाय गोमोराखै मिथिंगा नार्जारी पत्नी पति सैदेश श्री श्री विष्णु देवता सुपिति कामनाय रथाय भौम भुमांग अहं कुसुगे ओम रय ह्रीं श्री विष्णुवे तंगति परमेश्वर आहाय हयतो इउटिउबारबो बिथाङा लोगोसे एक्ट्रिसबो नायदों आं बिथांनि एलबाम बिनाव उनजि बर' बिथांखौबो गावनि सिनायथिनानै खावलायबाय लोगोसे गंसे आदाजों नैबे समाव बिथांनिनो हासबेन्ड जोंनि फ्रेन्ड जोंसार बिथां एखेलगे जों थानो मोननाय आंसो उन्दै फंबाय जों बिथांखौबो गावनि सिनायथि लानो खावलायबाय लोगोसे निउ सासालास दंबावो मलेन नार्जारी फंबाय बिथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय बे आंनि आदा असेयानो जाहैबाय आरो ना आदाखौ सोदोंला आदानो जोंनि खैराबारिनिनो केवल नाम तो मैं समझ गया कमिटी वाला तो कमिटी को बनाई काका भी बनाने दिल वाले बड़े नहीं बेजन में आई भी खुंजा ओमफ्राय दङ इथिं जोंना बाजै बाजैनि आब' नैबे समाव जोंनि जितु हाबाफारि फैदो ज' फिथा नैबे समाव साथाम ना मोला को सिगांनिफ्रायसो लानांगोन र' हाबलां साबाय जाबाय दे नारेंखल फैदो र'
दे वेलकाम जोंना माबा मोनसे दंबावोनो थेंक इउ सो माच लिसनदा सानैखौबो हामलायथि आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सो गोबां माच खस्थ'नि उनाव दिनै दिन्थिबाय जोंनि सिगाङाव रायजोफोरनो आसा खालामो बिदिनो नोंसोर सानैया दखानखौ जाहाथे मोजां मोजां सालायलांनो हायो थेंक इउ सिगाङावबो आरज गाबनाय थाबाय थेंक इउ बे बिबार ओमफ्राय अर्डार खालामबा 7636031070 कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामहरदो नैबे बिबारनि दंबावो नैबे लफाय मेरुन मैथा ओमफ्राय नैबेबो लफाय ओमफ्राय नैबे FNF पिंकआ नैबे लफाय गोदान ओमफ्राय नैबेबो लफाय बेबो लफाय ओमफ्राय इथिं नैबे आर'नाइनिबो दं नैबे आर'नाइ ब्रेन्डनि लोगोफोर जि मोजां बेबो नै गोजाया पिंक रानि पिंक ओमफ्राय नैबेबो दं बिबारनि लफाय ओमफ्राय आर'नाइ नैबे बिबार ओमफ्राय नैबे लफाय ओमफ्राय लोगोसे इयाव लफाय दङ FNF दङ मिक्स दङ लोगोफोर ओमफ्राय नैबे आर'नाइ ब्रेन्डनि आखाइजों दानाय आर'नाइ एसे दामि अनलाइन एसे कस्टलिसिन जागोन आरोना अफलाइन एसे खमाव मोनगोन ओमफ्राय नैबे खम दामनि दख'ना 700फोरनि दख'ना ओमफ्राय नैबेबो खम रेन्जनि ओमफ्राय बै बिदन सिम्पोल ओमफ्राय आर'नाइ पद्मिनि नन ब्रेन्ड बै लावगि बिदन बै माइदि माबा बिदनानो माइदि गोनां दानाय लोगोसे रेगे रेगां थं दख'ना आर'नाइ ओमफ्राय बेबो दानाय सिङाव इयारिं कालेक्सनफोराबो नायदो एनजिनि ब्लगाव मिथि हाय देरबेन फार्स्ट कास्टमार गुफुरा मोजांसिन आं बेखौ आंनि थाखाय लायाखै बाबानि थाखाय लादों माबा आर'ज दङ नालाय आर'जआवहाय बेखौ होनानै बरायसिगोन आरो दा अपेनिं हिसाबै 350 हरनोसै दे लागोन बाजै लागोन सानदों मोखाङा समान दांना सानदों समान बायदि नुबाय जेबो थाया बियो दामथार लाबोनायावनो गोदो नङा खनसे गाननायनि उनाव आरो मा फिउ गसायनायसो थेंक इउ सो माच गुबुननि Thank you so much deh, Cina. Finain jaga. Jadi aku korban ala. Urut masuk. Finain jaga. Arlen mau. बेखौ जाबाय दिनैनिफ्राय माने एकदम थांना थासान्दि जिउ जोबजासिम माने बिनिफ्राय आरो साबसिन हामसिन जालांनानै मोनसे जिउनि थांना थानायनि मोनसे राहा मोनथों बा राहा जालांथों साबसिन हामसिन जालांथों बेखौनो मिजिंथिबाय गसाइनियाव आर'ज गाबबाय जाहाथे नैबे MM स्ट'र दख'ना गलाया मोजाङै मोजां सोलिलाङो आं स्कुल खालामनायाव थांनो हानाय नंला Akan susu mana lagi? जोङो दुकाननिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय दा जोंनो जानायबो बानायदोनो नालाय जोंथ' थांसै होननानै सानबायमोन नाथाय आरो बानायबाय जेब्ला जालांखानांसिगोन ओमफ्राय दायो जोङो माबायाव थांगासिनो आरो मिथिलानि न'आवहाय थांगासिनो ओंखाम जानो थाखाय
मिथियाबो फैनो सोलाबलानो मानसिफोरबो फैबाय थादों नालाय दुकानाव गारनाबो फैथाव जाया ओमफ्राय बियो थाबोबाय आरोना जोंखौ दुकाननिफ्रायनो बिदाय हरबाय फैनानै बिराद मोजां मोनबाय दायो नै मिथुआ जोंखौ लांगासिनो गावस्रानि न'आवहाय ओंखाम जानो थाखाय ओमफ्राय दायो जाहैनोसै आरोना जानानै ओमफ्राय न' फारसे थांबाय थानोसै गिफ्ट हरदों आंनो मिथिया जि मोजां गिफ्ट हरदों ओमफ्राय बेखौ दा उनाव लास्टआवहाय देखायगोन र' ना मुथुनबो गिफ्ट हरदों आंनोबो गिफ्ट हरदों जोंसो जेबो लाबोना होनो हायासै ओमफ्राय जों मोनफैबाय न'आवहाय बेस्रानाव लादो आंनि मबाइलखौ लादो दा रिल्स बानायनांगौ ना फैद' हाबैनोसै आं नोंसानि न'खौ ओइखौ नुनायमोन ओमफ्रायो सोलायबाय ए ओइथि नोंसोरो माबा भिडिअ बानायनायाव ओइथि माबा मा होनो ओंखारबोलायलायनाया ओइखौ गोसोआव फैदों आरो ओंखाम जानायनि सम आंनाबो हाबा ब्लग ना मानो हाबा माबा लाइफनि माबा दानो जाथ'आ उखैदो उखैनाया जादो मायो रिल्सा ना नङा रिल्सा नङा फेसबुकनि भिडिअआ बांसिन फैसादों नोंनिया भिउ नांगोन एबार फैनोसै र' थिगसे फैसा लानांगोन मा खालामनांगौ मानि गेमखौल' होनांगौ ब्रा गेमनिया अखा थाइफ्रिदो नामाथाय बुंनांगौ ओं सिगाङाव खालामदोंमोन खालामनायालाय ओमफ्राय गामिया सलेमारि आंनि क्लासा जाबाय 4 स्कुलालाय अबाव स्कुला माजारसोबा एलपि स्कुल जाबाय नों भिडिअ नायबाय थायो आरो ना मोजां मोनो भिडिअखौ नायनानै बिराद मोजां मोनो होनदोब्रा ओरैनो नायदोब्रा दे आंबो सिस्टारखौ इउटिउबाव नायबाय मोजां नांखाबाय गैया आं रोंसोबाय दे जागोन दे आं दा दसे उनाव फैगोन दे आनैमोन ओंखाम जानो फैगोन आरो स्मिता सिमिका दे नों फैबावगोन दे